हायुङारि मानास हाग्रामानिफ्राय भुटाननि रयेल मानास हाग्रामासिमबो फैयो गोबां दावबायारिफोर। नंगौ, भारतनि हायुङारि मानास हाग्रामाजों लोगोसे नांजाबनानै दं 1057 बर्ग किल'मिटार जायगा, जायखौ भुटाननि गोजामसिन हायुङारि हाग्रामा रयेल मानास हायुङारि हाग्रामा होननानै बुङो। थारैनो भारतनि हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायनायनि उनाव दावबायारिफ्रा गासै मिथिंगायारि नुथायखौ नायनो थाखाय बे रयेल मानास हायुङारि हाग्रामायाव दावबायनो थांनानै गोजोननाय लायो। मख'नो गोनांदि 1966 मायथाइयावनो गायसनजानाय रयेल मानास हायुङारि हाग्रामाया भुटाननि पेमा गेटसेल, हारफां आरो सेमांगानि जायगाखौ आवग्रिनानै दं। हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गेजेरजों दावबायारिफ्रा रयेल मानास हायुङारि हाग्रामायाव हाबनो हायो। हाग्रामाजों नांजाबनानै थानाय कुरिशु दैमानि नुथाया दावबायारिफोरनि गोसोखौ रंजाखांहोयो। बेनि मिथिंगायारि नुथाया रंजाखांहोनायजों लोगोसेयैनो गुबुन गुबुन रोखोमनि बिफां-लाइफां नायबिजिरनायाव गुबुन हादरनि दावबायारि आरो नायबिजिरगिरिफोरखौ आरोबाव गोसो मुहिहोयो। बे बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों भारतनि दावबायारि रूपक मेडिया। बहुत धुनिया अनुभव। আমি মানাসৰ পৰা ৰয়েল মানাস আহিছিলোঁ। তাৰ পৰা আমি ইয়াৰ পৰা পাংবাং প্ৰায় 13 কিলোমিটাৰ আমি অলৰেডি পাংবাঙত গৈছিলোঁ। আহি কিনে ৰয়েল মানাসত ৰখিলোঁ। ইয়াতে বহুত ধুনীয়া প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য, মনোমোহা মানে পৰিৱেশ। সকলোৱে আহক চাবৰ কাৰণে। বহুত ধুনীয়া। তো আমাৰ যেতিয়া মানাস ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানত যেতিয়া বানপানী হয় তেতিয়া মানে জীৱ জন্তুবিলাক ৰয়েল মানাসলৈ আহে। যিহেতু ইয়াতে ওখ জাগা, চবেই ইয়াতে থাকে মানে। তাৰপিছত আকৌ পানী কমিলে আকৌ মানাসলৈ উভতি যায়। পাংবাং ভাল লাগে, বহুত ধুনীয়া জাগা, নিজৰা আছে, ৱাটাৰফল আছে, চাব লগা বহুত ধুনীয়া ধুনীয়া ভিউ আছে ইয়াত। আহিব পাৰে সকলোৱে, চাব পাৰে। ইয়াতে কি ৰয়েল মানাসত কিবা জীৱ জন্তু চৰাই চিৰিকটি দেখিছে? বহুত প্ৰজাতিৰ চৰাই চিৰিকটি দেখিলোঁ। ইয়াত বেছিভাগ আছে পখিলা, বহুত ধুনীয়া ধুনীয়া মানে পখিলা আছে, সেইবিলাক দেখিলোঁ। তো নদীৰ যিবিলাক প্ৰাকৃতিক সৌন্দৰ্য এইবিলাক আমি উপভোগ কৰিলোঁ। খুবেই ভাল লাগিছে, আমি নথৈ আনন্দিত। আগতে আহি পোৱা নাছিলোঁ, এইবাৰ আমি ফাৰ্ষ্ট আহিছোঁ। মানে পাংবাঙত ফাৰ্ষ্ট আহিছোঁ আৰু ৰয়েল মানাসত ফাৰ্ষ্ট আহিছোঁ। এনেতো আমি মানাহ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানত সঘনাই আহি থাকোঁ বাৰু, কিন্তু আজি আহি ভাল লাগিছে। অনুভৱ কেনে? খুব ধুনীয়া। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।